비디 사건 내건게 비디 사건 내건게 정부부전에 항만해 정부부전에 항만해 Why you want justice? Why you want justice? Why you want 성업의 포기 방법으로 가람 성업의 포기 방법으로 가람 성업의 포기 방법으로 가람 정말로 대한민국이 बेवहाय 2 घन्टा खुदै साननाय हाबाफारि लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा जोंनि जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय 100 मिटारसो गोजानाव जोंहा मोनसे बयलार फार्म दङ जाय बयलार फार्मा जोंनि कलेजाव ओरैबायदि इफेक्ट खालामफैबाय माने बे कलेजनि जिखिनि दाउनि खि बेयो जोंनि कलेजाव ओरैबायदि मोनामफैयो क्लास लानाय थाखो खथानिफ्राय ओंखारनो गोनां जायो माब्लाबा आरो बेवहाय थानाय जोंनि हस्टेल गार्ल्स हस्टेल आरो बयस हस्टेलनि गुबैयै फरायसाफोरा गावसोरनि रुमखौ आगर बायदि सावनानै हरावबो उन्दुनो गोनां जायो दा बेनि थाखायनो जोङो नैबे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ जोङो नैबे दाउ बयलारनि फार्मनि हेंथायै लानाय जादों मा खावलायगोन बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो बिटिसि खुंथायनि सायाव जोङो खावलायनो सानो जे बिटिसिनि मानगोनां गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिम जितु नैबे जितु बयलार फार्मखौ बोखारनानै होयो अननानै जोंनि कलेजनि फरायसाफोरखौ नायनानै खारन बे जोंनि कलेजा खाथियाव नांजाबनाय हिसाबै जोङो थानो हायै बायदि उसुबिदा खारन जोंनि कलेजाव थाम्फैबो फैबाय बेराफारसे मोनामनाय फैबाय जोंनाव गोग्गो अक्सिजेननि बिराद आंखाल जानानै दङ दा बेखायनो मानगोनां जोंनि बिटिसि खुंथायनि जितु आरो जोंहा बिटिसिनि एमएलए रबिराम सार दं आरो इडुकेसननि इएम सारनि समस्थिया बे दतमायावनो आरो बिटिसिनि इएम मानगोनां सार प्रकाश बसुमतारिनि समस्थियाबो बे दतमा जोंनि कलेजा जितु गोग्लैयो दा बेखायनो जोङो खावलायनो सानदों अननानै जोंखौ नायनानै आरो फरायसाफोरनि खुद्रि सारनायखौ नायनानै नैबे बयलार फार्मखौ बेनिफ्राय बोखारो जों बेखौनो खावलायनो सानो आरो जुदि बोखाराबा जोङो फरायसाफोरा जोङो गोख्रों जोङो सोमावसारनायाव बाहागो लाबाय थागोन जोङो जेब्लानोखि नैबे बयलार फार्मा नैबेनिफ्राय जानगार जाया जोङो अब्लासिम जोङो नैबे प्रटेस्टखौ जोङो लाबाय थानो गोनां जागोन